हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो खनसेबाव नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बरायबावबाय डिजि क्रिएशन इउट्यूब चेनेलाव दा नेक्स्टनि टपिकआ जाहैबाय नोंथांमोन जेब्ला जोंनि बाथौ धोरोमाव स्पेशली हिन्दु धोरोमाव जेब्ला साहानि न'आव मोदाय दोनो होनो आरो साहानि न'आव जोङो सेन्देल सोनो मोना आरो जोंनि मन्दिरफोराव बा जिखि जोंनि हिन्दु धोरोमनि मन्दिरफोराव सेन्देल सोनो मोना आरो जोंनि साहानि न'आव सेन्देल सोनो मोना बेफोरबायदि बहाय सोयोब्लानो सुवा जायो बेवहाय सोयोबानो खालाय जायो पाप नाङो माबा मोनसे जा फोथायनाय दं बैफोर फोथायनाया मानि थाखाय सेन्देल सोनो मोना नोंथांमोनखौ आं दिनै बे कनसेप्टखौ क्लियार खालामना होनो नागिरदों जोङो जेब्ला साहानि न'आव सेन्देल सोयो मन्दिरफोराव जेनेबा धोरोमसालिफोराव जेनेबा सेन्देल सोयो बै सेन्देल सोब्लानो खालाय जायो पाप नाङो बे नङा आं बेखौ बुंनो सानदों साहानि न'आव सेन्देल सोयोब्लानो जा खालाय जागोन बा मोदाया जोंखौ अरगोन बा इसोरा जोंखौ नाख्रेबगोन लोमजाहोगोन साजाहोगोन नोंथांमोन बे माब्लाबाबो नङा नोंथांमोना बेखौ दाफोथाय साइन्टिफिकेलि नोंथांमोना साननानै नाय साहानि न'आव जेब्ला सेन्देल सोयो अब्ला लोमजागोन बे नङा होननानै आं बुंखाबाय अब्लालाय माथो आं बेखौ खोन्थानोसै खोनासं नोंथां साहानि न'आ जोबोर गोथार जायगा बेखौ इसोरखौ खुलुमग्रा गोथार जायगा आरो ओंखाम संग्रा न'आवबो जोङो सेन्देल सोआ स्पेशली बाथौ धोरोमाव हिन्दु धोरोमाव मानि थाखाय माने नोंथां नोंनि ओंखाम जाग्रा न'आव जोबोर गोथार दोननांगौ नोङो बायहेरायाव थांनानै सेन्देल गाननानै जुथा गाननानै नों दाब दाब जायगानि सोरनिबा खुदै गारनाय सोरनिबा लेथ्रा जिनिस माबा खुदै गारनाय हागादै गारनाय गाज्रि गाज्रि सोरनिबा खि सोरनिबा माबा माबि खि गालाबोनाय बैफोर गालाबोनायखौ नोंथाङा सुवा लाबानो न' सिङाव सोब ओंखाम संग्रायाव हाबोब्ला बैनि गालानाया नोंनि ओंखाम संग्रायाव नांफैगोन आरो बियो बारफोरजों बिरनानै नोंनि ओंखामावबो सन्देरनो हागौ बेखायनो बेमार लाबोनाय बायदि जायो बेखायनो मा जों ओंखाम संग्रा न'आव सेन्देल आरो जुथाखौ सोनो नाङा बिनि थाखाय गोदोनि आबै आबौआनो जोंखौ मोजाङै बोसोन होनानै बेफोर बाथ्राखौ बुंखाबोदों लोगोसे साहानि गोथार न' बे इसोर सिबिग्रा थानसालियाव जाहाथे लेथ्रा जाया मानसिफोरनि जुमुदै हागादै गारनाय बेमार गोनांनि खुदै गारनाया जोंनि सेन्देलाव जाहाथे सिथाबनानै फैफानाया बहाय हाबा गाज्रि गाज्रि जेनेबा जों खि गालानाय मा गालानाय गोबोरखि गालानाया जोंनि इसोर सिबिग्रा थानसालियाव जाहाथे बिनि गुफुंनाय हाथफ्लाफ्रा थाहैया बैफोरनि थाखाय माने गोथार थानसालियाव बा गोथार बे जों नोंनि मोजाङै ओंखाम जाग्रा न'आव सेन्देलफोरखौ सोनो नाङा बैफोरनि थाखायसो जोंनि गोदोनि बाथौ धोरोमनि बा हिन्दु धोरोमनि माखासे सानसुमैफोरा साननानै बैफोरखौ बुंखानाय जादों नाथाय जोङो मिथियादि ओंखाम संग्रा न'आव सेन्देल सोनो हामानो साहानि न'आव इसोरखौ फुजिग्रा जायगा आरो मन्दिराव सेन्देल सोनो हामानो लोमजायोनो इसोरा जोंखौ अरोनो मोदाय अरोनो बेफोरबायदि बुङो बैफोरो नंखाय नोंथांमोन जाखिनि आं फोरमायहरदों बेफोरसो सैथो आरो नंथारगौ साइन्टिफिकेलि बेफोरसो गोरोबो स' बेखायनो नोंथांमोना आंनि बुंनायखौ मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालाम आरो लाइक खालाम दाबावथारदो नोंथाङा साबसक्राइब खालामनो नोंथांमोना साबसक्राइब खालामबासो आंनि चेनेलाबो गोजौनिफ्राय गोजौ बारायलांगोन आरो नोंथांमोननि हेफाजाब मोनोब्लासो आंबो साबसिननिफ्राय हामसिन नोंथांमोननो खोन्थालांबाय थानो हागोन आंनि चेनेला स्पेशली अलराउन्डार दे गासैखौबो आं पिकआप खालामो अबा गेलेनायखौबो खालामगोन अबा धोरोमनिबो खालामगोन अबा माखासे नलेज एबा गियाननिबो खालामनो हागौ ब्लग भिडिअबो खालामनो हागौ गासैनिबो आंना स' बेखायनो मिक्सार आरो नोंथांमोन मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे नोंथांमोना नटिफिकेसनखौ मोनहैयो बा मेसेजखौ जेनेबा मोनहैयो गोजोननाय थाबाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ हेफाजाब होनायनि थाखाय गोजोन्थों खुलुमबाय नोंथांमोन